बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों हादर नाङैनो कर'नानि साग्लोबनायखौ नोजोर होनानै मिरु सोलोंथाइ बिफाना हादर नाङैनो गासैबो अफलाइन आनजादफोरखौ फावसयनायनि बिथोन होदों। बिनि उनावनो आसामावबो जानो गोनां अफलाइननि आनजादफोरखौ फावसयनायनि बाथ्रा फोसावनाय जादों। आसामाव जानो गोनां मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादखौ कर'नानि बांनाय केसफोरखौ नोजोर होनानै फावसयनायनि थांखि लादों सेबाया। 10 मेआव जानो गोनां मेट्रिक आनजादखौ फावसयनाय जाबाय होननानै फोरमायो सेबानि बिबानगिरि रमेश चन्द्र जैन बिथाङा। बे बिथांखिखौ सोलोंथाइ बिफानजों सावरायनानै आनजादखौ फावसयनाय जादों होननानैबो बिथाङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला मेट्रिक आनजादनि उनावनो हायार सेकेन्डारि आनजादखौबो फावसयनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन पंकज बरठाकुर बिथाङा। दानिया फैबावदो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावनो BPF राजखान्थि हान्जायाव माखासे गुलाय गुजाय नुनो मोन्दों। बे समावनो मैया थांनाय 4 एप्रिल अदेबानि बुधबारखालि गुवाहाटी नोगोरमानि हटेल लिलिआव खुंफुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों BPF दोलोनि सानै MCLA फोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जाफैयो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना फारियै चिरां जिल्लानि 13 नं बियाबनि MCLA आरो बारग' NDA-BS नि आफादगिरि लोगोसे BTR गोरोबथानि सागानगिरि अमर बसुमतारी थामहिनबा बिसावरायगोरा बिथांजों लोगोसे 18 नं मानास सेरफां बियाबनि MCLA धनन्जय बसुमतारी बिथांमोना BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयेन जाफैयो। लोगोसेनो मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला मोनसे इसिङारि सुलुंनिफ्राय BPF दोलोनि MCLA बिजित गोरान नार्जारियाबो थाबैनो UPPL दोलोआव हाबफैसिगोन होननानै मिन्थिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं गुवाहाटी नोगोरमानि हटेल लिलिआव BTRनि गाहाय खुंगिरि अदेबानि UPPL दोलोनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव दोलोनि माखासे दैदेनगिरि आरो बिधानसभा बिसायख'थियाव गोदानै देरहाबोनो हानाय साफ्रोमबो बिजाथिफोरजों लोगोसे BPF दोलोनिफ्राय गोदानै UPPL दोलोआव हाबफैनाय MCLA फोरखौ लानानै मोनसे जर'खा जथुम खुंफुंनायाव BTRनि खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि बावैसो साननि उनावनो BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैबावगोननि इसारा होनायखौ नुनो मोन्दों होननानै। लोगोसे बिथाङा बे जथुमानि गेजेरजों गोदानै देरहाबोनो हानाय दोलोनि MLA आरो BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबफैनाय साफ्रोमखौबो बरायनायजों लोगोसे साबायखर बावदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव कभिडनि गोसारनाया चिरां जिल्लायावबो सानफा एफायै बांबोगासिनो दङ। मैया थांनाय 4 मे अदेबानि मंगलबारखालिसिम चिरां जिल्लायावबो कभिडनि साग्लोबनायनि अनजिमाया सा 302 सिम जाहैबाय। बिनिनो सा 147आ एक्टिभ केसआव दङ होननानै मिन्थिनो मोन्दों। बेखौ नोजोर होनानैनो जिल्लानि सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनाय बायदिब्ला क थाखोनिफ्राय 5 थाखोसिम 5 मेनिफ्राय अदेबानि दिनैनि साननिफ्राय 19 मेसिम 15 साननि थाखाय सरकारि बेसरकारि फरायसालिनि थाखोजों लोगोसे हस्टेलाबो बन्द थागोन होननानै फोसावदों। गुबुन फारसेथिं कर'ना बेरामनि साग्लोबनायखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा कभिड-19 खान्थिनि गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों। गोदानै फोसावजानाय खान्थि बायदियै 5 मे बुधबार अदेबानि दिनैनि साननिफ्राय नाइट कार्फ्यूनि समा मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम जागोन। बेजों लोगोसे सानजौफुनि 2 रिंगायावनो गासै सोरखारि आरो गावखोन्दोआरि मावख'फोराबो बन्द खालामनायजों लोगोसे गासै फालांगियारि थावनि दखान बाजारफोरखौबो बन्द खालामनो बिथोन होदों। गुबुन फारसेथिं 50% दावबायारिफोरखौ लानानै गासै फालांगियारि बास टेक्सिफोरखौ सालायनो थाखाय गनायथि होदों। लोगोसेनो अट' रिक्सायाव सानैल' दावबायारि लानानै सालायनो थाखाय गनायथि होनाय जादों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि 4 नं बनगाव गामिनि थागिबि बाले बसुमतारीखौ मैया थांनाय 4 मे अदेबानि मंगलबारखालि फुंनि 8 रिंगासोआव गावनिनो न' खाथिनि हाग्रायाव बन लायनो थांनायाव सिनाय मोनै माखासे दुथांफोरा सिलाइनि गुलिजों गावनानै आथिङाव गाज्रि रोखोमै जोखोम खालामना हरदों।
मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा दा थुक्राझारनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होननानै मिन्थिनो मोन्दों। बिथां बाले बसुमतारिया जाथायनि सोमोन्दै मिन्थिहोनाय बायदिब्ला फुंनि 8 रिंगासोआव खाथिनि हाग्रायाव बन लायनो थांनायावनो बबेनिफ्रायबा सिलाइनि सोदोब जानानै गावनि फेन्दायाव गुलि हाबफैदों होननानै खौराङाव फोरमायदों। बिथां बाले बसुमतारिया जाथाय खालामग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि थाखाय पुलिस बिफानखौ संदाननो गोख्रोङै खावलायदों। आरोबाव फैबावदो, दिल्ली रायजोआव कर'ना जिउसानि गोख्रों गोसारनाय थासारिखौ नोजोर बोनानै दिल्लीनि गिबि मन्थ्रिया मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाल बिथाङा रायजोआव 72 लाख रेशन कार्ड गोनां नखरफोरनो दान मोननै बेसेन लायालासे रेशन जगायनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि गासै अट'रिक्सा आरो टेक्सि सालायगिरिफोरनोबो 5,000 राङै लकडाउननि समाव हेफाजाब होगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सप्तायाव हाजिरा मुजिरा मावग्राफोरनोबो 5,000 राङै हेफाजाब होदोंमोन आरो फैबाय थानाय समाव 10,000 राङै हेफाजाब होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बेराफारसेथिं नुनो मोननायाव दिल्ली रायजोआ जेंनाजों मोगा-मोगि थासारियाव सोलिनांगासिनो। बे समाव दिल्लीयाव हेफाजाब महरै जानाय आदार जगायनाय, बेड आरो अक्सिजेन जगायनो थाखाय जाय बिथांमोना हेफाजाब खालामनो हागोन बिथांमोनखौ गिबि मन्थ्रिया हेफाजाब खालामनो खावलायदों। आरोबाव फैबावदो, मेक्सिक' नोगोराव मेट्र' गारि खारग्रा दालांनिफ्राय गंसे मेट्र' गारिया बायग्रेबनानै गाहायाव गोग्लैबोदों होननानै खौरां मोननाय जादों। बे जाथायाव सा 3 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 70 सुबुङा जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों। मोनथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय 3 मे समबारखालिनो हरनि 10:30 रिंगासो समाव जानानै थांदों। आरोबाव फैबावदो, मानास माहारियारि हाग्रामा आरो उरां माहारियारि हाग्रामाखौ नायगिदिंफैनो गोबां दावबायारिफोरा थुबुर जानानै फैयो। नाथाय हादराव गिख्रंथावै थाद'नाय गैयै कभिड-19नि बारायनायनि थाखायनो मानास माहारियारि हाग्रामा आरो अरां माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय थि गैयै समसिम बन्द' खालामथ'नाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसे खौरां मोनबावनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि एकाउन्टेन्ट जेनेरेल मावख'आव कर'ना बेरामा गिख्रंथाव महर साग्लोबदों। दासिमाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे मावख'आव 7 सुबुङा रुंसारि जानायजों लोगोसेनो सा 75 नि देहायाव कर'ना पजिटिभ जानानै दं होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो कर'नानि बेफोरबायदि थासारिनि थाखायनो बे मावख'आव राइजोफोरनि हाबनायखौ बन्द' खालामनानै दोनथ'नाय जाबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।